हेलौ, खुलुमबाय लोगोफोर। आं दिनै मोनसे हरसिङाव थांनायमोनलै। दायो आं बे हरसिङाव थांनानै आं दा बेयाव ओरैनो मोनसे सक्राव फैलायबाय। सक्रा माने आम्बागाव जागोन आरो बियो माने आम्बागाव माने सानजाहा उदालगुरि सोनाब थांबानो टंला हरसिङा मोनगोन आरो बिथिं। दा बे आं आम्बागामियावनो दोङो। आरो हख्लेमा होदो नालाय ओइ। मा खामखो माहाजोन? आय', जेबो गैया मा गैया, ब्लेडआनो ब्लेड बौगोन माथो। खाथियाव सों। जाबाय। नोंखौबो लांसै। दे। अ, दायो नों मा खामानि मावदों? हाय, मबाइल लाब्रखौलाय आरो आंखौलाय। नङा, नों दायो मा खामानि मावदों? हा, आङो न'आवनो थादों आरो बेनिफ्राय आङो दायो हाराखानिबो थांनो हाला। बेनिफ्राय दायो न'खरावनो बेंदों, खामानि मावदों आरो बिनिफ्राय अमा गुन्दै हैनोसै, बेनिफ्राय बेयावनो मानसिफोर हायबा मानसिफोरजों जफानोसै, रायलायनोसै। जिखुनु सोंनोसै मानसि हायबा सोंनोसै। दायो नोङो बेलेगफोराव हाजिरा मावा? ओहो, आं मावा, मावनो मावला? हाया ओहो। हाला दायो? ओहो। दायो नोङो आदै! दा नोंहा बैसोआ खै बोसोर जाखो? खै बोसोर जाखो माने आंहा खै बोसोर थाय? 70 बोसोर जाबाय। गावनि बैसोखौनो मिथिया? 70 बोसोरसो जाबाय दां। नंगौ दा? नङाबालाय 80 जानो हागौ ना। औ, 70 नंगौ। जानो हागौ। दे होनबालाय जेबो नङा। आरो मा मा बेनिफ्राय बुंनो गोनांबा? दाथ' जोंहा न'खराव रावबो गैयाथ', जोंहा जों बोराय बुरै सानै आरो बे फिसौ सानै आरो बे अनिमा। बेनो न'खर सलायो, बेनोल'सोसै आरो जाबाय, दाथ' जेबो बे नङा दे। न'खराव बेनोल' आरो जोंहा फरायला साबा। दे होनबालाय जेबो नङा, न'खरावनो मावना जाबानो जाबाय आरो माथो। औ। खामानियाबो मोजां आरो न'खरनिबाबो मोजां। औ। मावनायाबो जानायाबो मोजां। नों आयंआ नों मा खालामदों दे बुंनाय। खाथियाव। मा खालामदों नों आयंआ? गैथारानो बे माबे। ओइ, नों आयंआ मा खालामदों? मा खालामदों नोङो? ए। खोनायाखै। रोङा बियो, रायलायनोनो रोङा बेहा। बिदिनोसै आं बुंबाय मा खालामदोंमोन होनना बुङो खर'खौ। दा बिदिनो अनेक खामानि बारा मोजांबो जाला, खबायाबो बारा जाला, बांसिन खोनाया। ओंखाम जाबाय होनबाला बाथा गैला, बाथा गैला। आयदा लानो हादों। बियो मानि थाखाय खोमा खोनायाखैमोन? मा जादोंमोन? बेहा इथिं बेरे गाराय जानाय रे, बेरे गाराय जानाय आरो बे गाराया बेहा बहुद दावाइ जानांबायना, मुलि जानांबाय। डक्टरफोरनिफ्राय मुलि जाबाय, बिजि लाबाय, बेनो गारहा गारहा जानायफोरा बेनो खोनाया जालांबाय दे। ओमफ्राय आरो हारसिंनो खोमाया बेंगा जानो हाबाय। आरो फार्स्टनिफ्रायनो बाङाय बेंगा खामोनदां, बेयाव बारा जाबाय आरो। उनाव फार्स्टआव बाहाय बेंगामोन, बेसे बेंगामोन फार्स्टआव? फार्स्टआवथ' नङामोन। फार्स्टआव नङामोन। खै बोसोरनिफ्रायसो उनाव खोमाया बेंग्रा जालांखो? जानो खै बोसोरसो जाखोथाय, बहुद माहाय बोसोर जाबाय बोराय ने। जानायावसो बोराय जानायाव। औ। होमबालाय दे जेबो नङा। डाक्टरफोरनियाव लाङासै बेखौ? लांनाय बेनोथ' गारहा गारहा दावाइ जानायानोथ' खोनाया जालांबाय, मुलि जाला। माबा माबि खामा डाक्टरनाव माबा माबि खामाखै बिथिं खोमायाव? ओहो। खामाखै? जेबो नङा दे, जागोन दे, जागोन, जेबो नङा। बेलाय बे आथिङालाय मानो मानि थाखाय आथिं गाराय थाखाय आथिङा? मोसौ खुन्थि हाबनाय। हा? मोसौ लांनायाव मोसौ खुन्थि हाबनाय। नंगौ? औ। जेबो नङा दे। बहुद मुलि जाबाय। नंगौ? बिजि गंसेयावनो 300, बे गारायनि। नंगौ? बिजिफोरा बेनिफ्राय अपारेसनबो खालामबाय, दायो बेगें सिङावबा मा जादों। दे होमबा दे। आरो जेबो नङा, जागोन दे। बोराय बुरै न'आवनो जर जर जाबाय था। जरा जरा जाबाय थानोसै न'आवनो। जेबो बोराय नङा। बुरै जरा जरा। जरा जरा जाबाय था, ओंखाम संनायखौबो जरा जरा खाम संना जाबाय था, बेदरखौबो जरा जरा ओइ। संना जाबाय था। बोराय बुरै जरा जरा जानोसै, ओंखामखौबो जर जर जानोसै। होमबा जेबो नङा दे, जागोन दे। बेदरखौबो जर जर जानोसै थैया जागोन दे। गमायनि आरो ने। नंगौ। नाहालाय? हालाय आरो जाहा दायो बिदिनोखा। दा बे आयंनि बुंनायखौ बाथ्राखौ खोनाखाबाय, माने बिथाङा जोबोद खामानि मावो, आगोलाव खस्थ' खामानि मावोमोन, देग्लायबो खस्थ' जाबाय खामानिया। दायोथ' बिथांनिखौ आं बेखौ आयं जायो आरो बेखौ दे आयं। दे। बाय बाय होनदो बेयाव बाय बाय। बाय बाय। दे।